खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गोदान मोनसे भिडियोआव नोंथांमोन गासैखौ बरायनाय जाबाय स' फरायसा लोगो नोंथांमोननो बे भिडियोनि गेजेरजों आं प्रि फाइनाल एग्जामिनेशननि नैबे पेपारनि सलुशनखौ होनो नागिरदों। बे पेपारा जाहैबाय जेनेरेल साइन्स आयदानि। बे जेनेरेल साइन्स आयदायाव माबायदि MCQफोरा फैदों बेखौ नोंथांमोननो बे भिडियोनि गेजेरजों बेनि सलुशनफोरखौ बेनि गेबिं फिननाया माबोरै जागोन बेखौ नोंथांमोननो बे भिडियोनि गेजेरजों होनाय जागोन। नैबे पेपारा जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। आं बे पेपारखौ क'क्राझारनिनो सासे फरायसानिफ्राय कालेक्ट खालामनानै भिडियोखौ दा बानायनाय जाहैदों। दा जायफोर देग्लाय थामहिनबा 2025 मायथाइनि फेब्रुवारियाव जानो गोनां HSLC आनजादाव जिरायगोन बिथांमोननि थाखाय नैबे MCQनि जा भिडियो लाबोनाय बे भिडियोआ गोबां हेफाजाब होगोन होननानै आं सानो आरो बेखायनो बे भिडियोखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जादों। स' गोबाव खालामालासे भिडियोखौ आङो कन्टिनिउ बा आवगायनो नागिरबाय। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दा बेवहाय नैयाव गिबियावनो बेवहाय नोंथांमोननि जा कुइसन बेवहाय गेबें फिननायखौ सायख'नाय एबा थार फिननायखौ सायख'। दा बेवहाय आङो मोनसे नैबे नोंथांमोना नुनो मोनदों जा एन्सारखौ बेवहाय मोनसे कालारिं बेयाव हाइलाइट होनाय दङ बेनो जाहैबाय नोंथांमोननि गेबें फिननाय। दा नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय नैबे जाहैबाय फार्स्ट चेप्टारनिफ्राय फैदों बे सोंथिया। नैबे जा कुइसन नुदों नोंथांमोना नैबे गोजौनि फिनजाथाय गाहायनि माबे फिनजाथायनि बिदिन्थि। दा बे जाहैबाय नोंथांमोननि नैबे अप्शन डिआनो जागोन बेवहाय डिसप्लेसमेन्ट रिएक्सन। दा आं बेखौ जेबो एक्सप्लेन बा बेखेवनानै होनो लुबैयाखै मानोना नैबे समाव बेखेवबाय थानायनि सम गैया बा आंबो बेबायदि गोलाव भिडियो होनो सानाखै। नोंथांमोना बबे फिननाया कारेक्ट जागोन बेखौल'सो नैबे भिडियोनि गेजेरजों होनो नागिरदों। नोंथांमोना भिडियोखौ नायनानै लिरनानै लानो हायो बा भिडियोनि गेजेरजोंनो बेनि MCQखौ सोलोंलांखानो हायो। दा बेवहाय बे 1 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय अप्शन डिआ जागोन डिसप्लेसमेन्ट रिएक्सन जायखारनाय फिनजाथाय एटा अपकरण बिक्रिया। जायफोर नैबे भिडियोखौ जायफोर फरायसा बिथांमोना नायदों बा इंलिश मिडियामबो जानो हागौ बा बेनि बादै बर' मिडियाम जानो हागौ बा एसामिस मिडियाम गासैनिबो थाखाय बे भिडियो हेफाजाब होगोन होननानै आं सानो। भिडियोखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनो हायो जाहाथे गासैनिबो थाखाय गासैबो थाखो जिआव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय नैबे भिडियोआ हेफाजाब होयो। बेनिफ्राय दा 2 नाम्बाराव दङ बेवहाय एसिड प्रेजेन्स इन टमेट'। फान्थाव बिलाथियाव थानाय जिबारि एसिडनि मुङा जागोन बेवहाय जाय अप्शन डिआ जागोन अक्जालिक एसिड जायो। बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ हाथाय। सोंथिफोरा गोबां भुल दङ बर' सोंथिफोरा बेवहाय दाथाय जाना दङ हाथाय जाननांगौ। बेयो हाथाय जामख'नाया जागायो जेब्ला खुगानि pH माना बे जाहैबाय जेब्ला खुगानि pH माना 5.5निख्रुइ खमसिन जायो लेस देन 5.5 नि जुदि खम जायोब्ला अब्ला हाथायनि जामख'नाया जागायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 4 नाम्बार दा फर्मुला अफ जिप्सामनि रासायनारि फर्मुला सोंदों। जिप्सामनि रासायनारि फर्मुलाया जाहैबाय अप्शन सिआ जागोन। दा अप्शन सिखौ नोंथांमोना होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट 5 नाम्बाराव दङ 1 कम्प'जिशन अफ एमालगामनि मोनसे थाफादेरखौ सोंदों। बेवहाय मार्कारिया जाबाय एमालगामनि मोनसे थाफादेर जायो। अप्शन एखौ नोंथांमोना होनो नांगोन। बेनिफ्राय कुइसन नाम्बार 6 खौ नाय बेयाव सडियाम मेगनेसियाम आयरन आरो बेयाव कपारनि सांग्रांथिखौ हायगाफारियाव साजायनो होदों आरो गाहायनि बबेया थार जागोन। दा सांग्रांथिनि मोनसे थाखो दंमोन बेवहाय चेप्टार 3 खौ नोंथांमोना नायोब्ला मोजाङै बुजिनो हागोन। दा चेप्टार 3 नि बे मोनसे टेबोल दङ बे टेबोलनि हेल्प लायोब्ला नोंथांमोना बेनि फिननायखौ रोखायै होनो हागोन। दा फिननाय हिसाबै बेवहाय अप्शन डिआ जागोन सडियामा बांसिन सांग्रांसिन धातु जायो। बेनि उनाव थागोन Mg, बेनि उनाव Fe, बेनि गाहायाव थागोन कपार। सडियामा जा बयनिख्रुइ गोजौसिन नैबे जा बेवहाय धातुफोर होदों बे धातुनि मादाव सडियामा जाहैबाय सांग्रांसिन थानाय धातु। बेनिफ्राय कपारा जाबाय खम सांग्रां गोनां धातु। दा बे अप्शन डिआ जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7आ जाहैबाय मोनसे गुदि मुवाया अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै गोजौ गलिनाय बिन्दो गोनां मोनसे खौसे सोमजिबाय। बे खौसेया दैयावबो गलियो बे मुवाया जानो हागौ। बे जागोन अप्शन ए केलसियामा जागोन बेवहाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 खौ नाय गायहरनाय धातु नङैफोरनि बबेया लाव लाव। दा धातु नङै बेवहाय दङ ब्रमिन, हाइड्रजेन, नाइट्रजेन, क्लरिन बेफोर गासैबो धातु नङि। खिन्थु धातु नङै मोनब्रैबो गासैबो बेवहाय धातु नङियावनो गोग्लैयो। नाथाय नैबे ब्रमिना धातु नङिबाबो बेयो ब्रमिना धातु नङि नंगौ खिन्थु बेयो गथा बा गेसारि थाथायाव थाया बेयो लाव लाव थाथायाव थायो।
दा बेखायनो बे ब्रमिना जागोन राइट एन्सार बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बन्डिं अफ हाइड्र'कार्बन्स आर आबुं जानाय जानांगौ बे हाइड्र'कार्बनाव थानाय बन्डफोरा दा अनलि सिंगल बन्ड आबुं जानाय माखौ बुङो जेब्ला कार्बन आरो हाइड्र'जेन बे थानाय खौसे मुवाफोराव मोनसेल' बन्ड बा से बन्ड थानाय नुयो अब्ला बेनो जाहैबाय आबुं जानाय हाइड्र'कार्बनाव गोग्लैयो आरो 2 बन्ड एबा 3 बन्ड थानाय खौसेफोरा जाहैबाय आबुं जायै हाइड्र'कार्बन गोग्लैगोन दा गुनाबानि सोंथिनि फिननाया जागोन अप्शन डीआ जागोन बेनिफ्राय नैबे मोनब्रै कार्बननि खौसे बिउटाननाव थानाय मावफुं गुदिथाया बे जाहैबाय कीटन बिउटानन बेवहाय मोनब्रै कार्बन दङ आरो बेवहाय जा मावफुं गुदिथाय दङ बिउटानन दा बेखौ जोङो बबेनि मावफुं गुदिथाय सोंदों बेवहाय कीटना जागोन बेवहाय एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय 11 नाम्बार दा 11 नाम्बाराव दङ बेवहाय एसिटिक एसिडनि बेसेबां जौखोन्दो गलिलावखौ भिनेगार बुंनाय जायो दा बेवहाय अप्शन डीआ जागोन 5 to 8% बेवहाय जुदि एसिटिक एसिडनि गलिलाव थायो बेनिफ्राय दैबो थागोन वाटारबो थागोन बेनिफ्राय एसिटिक एसिडनि जौखोन्दोआ जुदि 5 निफ्राय 8 जौखोन्दोनि गेजेराव थायो अब्ला बे गलिलावखौ भिनेगार बुंनाय जायो अप्शन डीआ जागोन बे 11 नाम्बारनिया बेनिफ्राय 12 नाम्बार दङ हाइड्रजेननि गुन्दासानि गुन्दासायारि सख'आ बे पीएम माने पिक'मिटाराव बेसेबां बे जाबाय अप्शन ए 37 पिक'मिटार जायो बेनिफ्राय 13 नाम्बार दङ गोदान आन्थोरारि थखलाय हानजानि अनजिमा गोदान आन्थोरारि थखलायखौथ' बयबो मिथिगौ बेवहाय गासै 18 हानजा थायो आरो 7 आन्थोर थागोन दा अप्शन सीआ जागोन बेवहाय बेनिफ्राय नेक्स्ट 14 नाम्बाराव बेवहाय सोंदों सोरां बिजिरखौ दानायाव गाहायनि बबे गेसनि गोनांथि जायो बे जाहैबाय अप्शन डीआ जागोन कार्बन डाइ अक्साइड बे गेसनि गोनांथि जागोन सोरां बिजिरखौ दानायाव बेनिफ्राय खुदैयाव थानाय एन्जाइमनि मुङा जाहैबाय 15 नाम्बारा बे जागोन एमाइलेस खुदैयाव जा थानाय एन्जाइमनि मुं बे जाबाय एमाइलेस आरो माब्लाबा बेफोर एमसिकिउनिफ्रायनो माने 1 मार्कनि सोंनायबो फैयो दा बेखौ नोंथांमोना जेबो माने जेंना होनना साननो नाङा नैफोरखौ हाब्लानो 1 मार्कनि सोंनायनि फिननायखौबो नोंथांमोना मोजाङै होनो हागोन बेनिफ्राय 16 नाम्बार दङ लाइफांनि देहायाव जाइलेमनि खामानिया बे जाबाय जाइलेम आरो फ्लयेम मोनसे बेबायदि लाइफांनि रोगाग्रा बेबायदि दंमोन दा बे जाबाय जाइलेमनि जा खामानि बे जाहैबाय दै रोगानाय बेनिफ्राय आदार रोगानाय बेफोर जाहैबाय फ्लयेमनि खामानि जायो बेनिफ्राय दा 17 नाम्बारा दङ बेवहाय मानसिनि जरासे गिलाया बबे बिखान्थिनि बाहागो दा बे जागोन एक्सक्रेशन खिगारनाय अप्शन सीआ जायो बेनिफ्राय 18 नाम्बार दङ गाहायाव होनायफोरनि बबेया लाइफां हर्मन दा बे जाहैबाय नोंथांमोननिया साइटोकाइनिन बे जाहैगोन अप्शन डी बे जाहैबाय प्लेन हर्मनखौ सोंदों बेवहाय बबे लाइफां हर्मन होननानै आरो बाखि ए बि सि बे जाहैबाय गासैबो जिबनियाव थानाय हर्मन जाजोबो बेनिफ्राय 19 नाम्बाराव दं गाहायाव मख'नाय बबेनि थाखाय मेलेमा बिबान गोनां होनना सोंदों दा बेवहाय थिंकिं मेलेमनि खामानिफोरा मा मेलेमा मा खामानिनि थाखाय बिबान गोनां होनना बुंदों दा साननायफोरखौ मेलेमानो मावगोन मैखुन मावखांनायखौ सामलायनाय बेफोर गासै मेलेमनि गेजेरजोंनो जायो उन मेलेम सिगां मेलेम आरो गेजेर मेलेम बेबायदि दङमोन मोनथाम बाहागो मेलेमनि दा बेफोरनि मोनफा खामानिफोरखौ आं बेवहाय बुंनो नागिराखै दा बेयो जागोन गासैबो मेलेमजोंनो सामलायजानाय दा बेखायनो गोजौनि गासैबो जागोन बेवहाय सोलेरखौ थोंगोरै लाखिनाय बेफोर गासैबो मेलेमनि गेजेरजोंनो जाफुङो दा अब्ला बे अप्शन डीआ जागोन एन्सारा बेनिफ्राय लाइफांफोरनि बारायनायखौ बन्द खालामग्रा हर्मननि मुङा बारायनायखौ सोर बन्द खालामो बे हर्मना जाहैबाय एब्सिसिक एसिड बेनिफ्राय आरो बिलाइ खोरिनाय बिलाइया जे सिरियो दंफांनि बिलाइफोरा बे जाहैबाय एब्सिसिक एसिडनि थाखायनो बे सिरियो बेबो मोनसे दा 20 नाम्बारना जाहैबाय अप्शन ए जाहैगोन बेनिफ्राय हायना खर'आव थागोन बे जाबाय पलेन ग्रेन थामहिनबा हायना गुन्द्रा थागोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ गाहायनि बबेया मानसिनि जो आजायग्रा बिखान्थिनि बाहागो नङा बे जाहैबाय अप्शन सीआ जागोन लादि नाला बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ काला आजार बेराम जाहोग्रासो जिबनि मुङा बे जाबाय लिस्मेनिया अप्शन बीआ जागोन बेयो बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया दङ 24 नाम्बार 24आव दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों महरसे अंगफोरनि मोनसे बिदिन्थिया जादों महरसे आरो महरथि बेबायदि अंगफोरखौ जोङो मोननै माने बाहागोआव रानदों महरसे अंग आरो मोनसे जाहैबाय महरथि अंग नोंथांमोना जायफोर थाखो जियाव फरायनाय फरायसाफोर दङ
बे भिडिअखौ जुदि नायदोंब्ला नोंथांमोना महरसे अंग आरो महरथि अंगनि बुंफुरलुखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना हरदो अब्लानो आं मिथिगोन नोंथांमोना बेनि बागै बेसेबां क्लियार दङ एबा बेसेबां माने मिथिनानै दङ महरसे अंग एबा महरथि अंगआ मा दा बेनि राइट एन्सारा जागोन बेवहाय गासैबो जाय अल अफ द एबभ बेनिफ्राय 25 नाम्बारा दङ मोननै आलादा आखुथायनि उदाङै फोलेरफारि आरजिनाया रुजुथाया बे जाबाय नैबे अपसन बि आ जागोन 9:3:1 बेनिफ्राय 22 दङ गाहायाव होनायफोरनि बबेफोरनि मानसिनि आथोन क्रोमोजोम मानसिनियाव मा थायो मोननै आथोन क्रोमोजोम थायो बे जाहैबाय एक्स क्रोमोजोम आरो मोनसे जाहैबाय वाइ क्रोमोजोम दा अपसन ए आनो जागोन बेवहाय 22 नि राइट एन्सारा जाहैबाय अपसन ए बेनिफ्राय 27 नाम्बाराव दङ खरलेब आयना गंसेयाव सोमजिनाय सायखङा थार नङि थोंगोर आरो नोजोर मुवानिख्रुइ देरसिन नोजोर मुवाखौ बबे थावनियाव लाखिनांगोन होनना बुंदों दा नोजोर मुवाखौ जोङो लाखिनाय थावनिया जाहैबाय बेवहाय जुदि जोङो सायखंखौ थार नङि थोंगोर आरो नोजोर मुवानि देरसिन जुदि सोमजिहोनो जोङो लुबैदोंब्ला अब्ला जोङो नोजोर मुवाखौ मा खालामनांगोन आयनानि मिरु आरो फकासनि गेजेराव लाखिनांगोन अपसन डि आ जागोन कारेक्ट एन्सार दा बेफोरखौ आं आखिनानै दिन्थिनो बेवहाय माने एसे उसुबिदानि थाखाय आं दिन्थिनाय जायाखै नोंथांमोना डाइरेक्ट फिननायखौनो होखानाय जाहैदों बेनिफ्राय बेवहाय नेक्स्टआव 28 नाम्बारा दङ गारिनि उनफारसे नायहरनो रेयार भिउ माने उनथिं नायहरनो आरो रेयार भिउ हिसाबै बाहायग्रा आयनाया जाहैबाय माने रेयार भिउ माने उनथिं नायनाय उनथिंनि जायगाफोरखौ नायनाय हिसाबै बाहायग्रा आयनाया जाहैबाय बेवहाय कनभेक्स मिरर एबा कंसा आयना बेखौ बाहायनाय जायो बेनिफ्राय 29 दङ समानथाला आयनाया सोमजिहोनाय सायखङा जाहैबाय समानथाला आयनायाव माबायदि सायखं सोमजिहोनो हायो बे जाहैबाय भार्चुएल इरेक्ट एन्ड इकुवेल थार नङै थोंगोर आरो समान महरनि जायो बेनिफ्राय 30 नाम्बाराव दङ 30 नाम्बाराव बेवहाय कंसा लेन्सनि थाखाय एफ माने मा फकास जानथाय इउ माने जाहैबाय नोजोर मुवानि जानथाय आरो भि आ जाहैबाय सायखंनि जानथाय दा कंसा आयनानि बेलायाव बे बबे जागोन अपसन ए आ जागोन बेनिफ्राय अपसन ए फर्मुलाखौ नोंथांमोना होब्लानो जाबाय बेखौ बेनिफ्राय 36 नाम्बाराव दं मानसिनि मेगनाव बेसाद मोनसेनि सायखं सोमजिहोग्रा बाहागो थामहिनबा मानसिनि मेगनाव ओरैबायदि दङ बे मेगननिनो मोनसे बाहागो आरो बे मेगन फिथाइनि सिङाव थायो बे जाबाय जों जा नुनाय सायखं बे सायखङा मेगननि बबे पार्टआव सोमजियो बे जाबाय रेटिनायाव सोमजियो अपसन डि आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 39आव दङ बेवहाय गोजा सोरांनि गुथाल जानथाया गुफुर सोरांनिख्रुइ बेसेबां फान बांसिन बे जाहैबाय बे जागोन 7.9 ए नाम्बारा जागोन अपसन ए आ बेनिफ्राय 33आव दङ सासे सुबुङा गावनि नुनायखौ थि खालामनो थाखाय -2D गोहोनि ससमा एबा लेन्स नांगौब्ला बेनि नुथायनि गोरोन्थिया मा बेमार जादों मा बेरामाव बे गोग्लैनाय दङ बेखौ सोंदों बा एबा नुथायनि गोरोन्थिया मा बे जाहैबाय माय'पिया जागोन खाथि नुथाय 34 दङ गाहायाव होनायफोरनि बबे राशिया सोंखन्थायनि मोब्लिब गोहोखौ दिन्थिया दा बे जागोन अपसन ए बेबो जाबाय राइट एन्सार P = I²R बिदि जों फर्मुला मोनदों P = VI P = V²/R होमबा दा बेवहाय मोब्लिब गोहो दिन्थियै फर्मुलाया जाहैबाय IR² अपसन बि आ जायो बि नाम्बारा ओमफ्राय SI इउनिट अफ इलेक्ट्रिक कारेन्ट मोब्लिब दाहारनि सानगुदिया मा जागोन एम्पियार जागोन एम्पियारखौ माबे दिन्थिसिनजों दिन्थिनाय जायो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर एम्पियारनि दिन्थिसिना मा बेनिफ्राय ohmनि आं सोंबावनो लुगैयो बेनि गेजेरजोंनो बेनिफ्राय ohmआ नैयाव नोंथांमोना अपसन ए आव नुदों ohmआ बबेनि सानगुदि जायो भल्टआ बबेनि सानगुदि कुलुमआ बबेनि सानगुदि बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स सेक्सनाव कमेन्ट्स खालामहर अब्लाना मिथिगोन जिहेतु नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों एसे माने फरायनायनि बागैनो सावरायनायबो जाहैखागोन बेसेबां फरायदों सोर फरायसाया माने फैबाय थानाय आनजादनि थाखाय बेसेबां रेडि जानानै दं थियारि जानानै दं बेखौ कमेन्ट्स हरनायनि गेजेरजों आं मिथिनो हागोन बेनिफ्राय 36 दङ बेवहाय 3 ओम आरो 6 ओमनि मोननै हेंथाग्राखौ लिगै जरायब्ला मोननाय गासै हेंथाग्रानि माना दा बेखौ लिगै जरायनांगौ नोंथांमोना हमना ला बेखौ 3खौ नोंसोर R1 होनना हमना लानो हायो 6खौ नोंथांमोना R2 होनना हमना लानो हायो आरो जों बिदिनो मा खालामनो हायो मोनसे फर्मुला दङ लिगै जुदि साजायोब्ला लिगै जरायोब्ला बे फर्मुलाया जाबाय 1/RP बेवहाय मोननै R होनाय दङ R1 R2 जुदि लायोबा 1/R1 + 1/R2
बेनिफ्राय R1 नि जायगायाव 1/3 प्लस 1/6 दा बेफोरबायदि खालामलांबा नोंथांमोना लास्टाव राइट एन्सारखौ मोननो हागोन अप्शन C खौ मोननो हागोन बे जागोन 2 आरो बेवहाय नोंथांमोना बेवहाय जा क'क्राझारनि नैबे जा पेपार बेवहाय 2 होनाय थानाय नङा माने गोरोन्थि जाना दङ बेवहाय 1/2 ना मा दङ नोंथांमोननि राइट एन्सार बेवहाय 2 लिरना लानो नांगोन बेखौ अप्शन C आ जागोन आरो बेवहाय माने अप्शन C आव 1/2 ना मा दङमोन आं बेखौ माने कारेक्ट खालामनानै 2 ओम लिरनानै दिन्थिनाय जादों बेवहाय नोंथांमोना खालामनानै बेखौ नायब्लानो जाहैबाय फर्मुलाखौ बाहायनानै आरो जुदि बुजिनायाव उसुबिदाबा नोंथांमोना खोन्थाहर आं गुबुन मोनसे भिडिअ बेखौ बानायनानै दिन्थिनाय जागोन बे 37 नाम्बारखौ नायदों नोंथांमोना दा बेवहाय 37 दङ मोब्लिब दाहार सोमजिहोनो हाग्रा आइजेंखौ बुङो दा जाबाय बे जाबाय जेनेरेटरा मा खालामो मोब्लिब दाहार सोमजिहोनो हाग्रा आइजें दा अप्शन ए आ जागोन बेवहाय बेनिफ्राय नेक्स्ट 38 दङ गेना गोनां सोंखन्थाइखौ मोब्लिब दाहार बोहैनाय समाव दाहारा दा बे जाहैबाय गोबांथार इनक्रिजेस हेभिली अप्शन सी आ जागोन ओमफ्राय बेवहाय 39 दङ मोननै मोब्लिबसालि हांखो दा मैग्नेटिक फील्ड लाइन बे एखनब्ला गावजों गाव दानस'लायो समटाइम्स क्रस इच अदार माने राइट एन्सारा बबे जागोन टू मैग्नेटिक फील्ड लाइन्स नेभार इंटरसेक्ट इच अदार माब्लाबाबो गावजों गाव दानस'लाया बे जाबाय चैप्टार 13 नोंथांमोना जुदि फराखौ मोजाङै फरायदोंब्ला बेफोरनि फिननायखौ रोखायै होनो हागोन बे जाहैबाय माब्लाबाबो गावजों गाव दानस'लाया दोंनै सालि हांखोआ माब्लाबाबो दानस'लाया गावजों गाव बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय नेक्स्ट 40 नाम्बारखौ नायदो नोंथांमोना गाहायनि बबे जिब मोदोमां सक्तिनि फुंखानि मोनसे बिदिन्थि नङा दा उद दंफां बेनिफ्राय गोबोर गेस बेनिफ्राय दङ गुन्द्रासायारि सक्ति खैला दा बेनि राइट एन्सारा जाबाय गुन्द्रासायारि सक्तिखौ जोङो जिब मोदोमां सक्तिनि फुंखा साननाय जाया दा बेवहाय बिदिन्थि नङैखौ सोंदों बेखायनो अप्शन सी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट दङ जिबारि गेसाव बेसेबां जौखोन्दो मिथेन थायो बे जाबाय 75% अप्शन बी आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 42 नाम्बाराव दङ गाहायनि बबेया मोनसे जामु जिनज्रि दायो दा जामु जिनज्रिनि डिफिनेसन बा बुंफुरलुखौ नोंथांमोना फुड चेननि डिफिनेसनखौ कमेन्ट सेक्सनाव हरदो आरो जामु जिनज्रिनि बेवहाय ग्रास ए नाम्बाराव गांसो गम आरो थाइजौ दङ दा बेथ' जानो हाखाया मालाबाबो जामु जिनज्रि होननाय लोगो लोगो मोनसेया मोनसेजों माने मोनसे जिनज्रि बायदि जामुनि मोनसे जानाय जिनज्रि बायदि जानो नांगोन जेरैबायदि दा बेवहाय अप्शन बी आ मानि थाखाय जायो गांसोखौ बोरमाया जानो हायो आरो बोरमाखौ सोर जानो हायो मानसि दा बेखायनो बेयो अप्शन बी आ जागोन मोनसे जामु जिनज्रिनि बिदिन्थि गुबुनखौ नोंथांमोना जुदि बेबायदि नायबिजिरोबा नोंथांमोना बेनि राइट एन्सारखौ मोननो हानाय नङा अप्शन ए आ जानो हाया सी आ जानो हाया बोरमाखौ मोसौआ जानो हाया बा मोसौखौ मैदेरा बिदि जानो हाया बेखायनो सी डी बा ए बेफोर अप्शनफोरा जानाय नङा अप्शन बी आ जागोन राइट एन्सार बेनिफ्राय बेवहाय 43 दङ 1736 मायथाइयाव खेजराली गामिनि खेजरि बिफांखौ रैखाथि होनो अमृता देवीजों लोगोसे बेसेबां सुबुङा गावनि जिउखौ बावदोंमोन दा बे जायगानि जिउ बावनाय सुबुंनि अनजिमाया बेसेबां 363 अप्शन डी आ जागोन बेनिफ्राय बेवहाय दङ अप्शन 40 कुइसन नाम्बार 44 गंगा दैमानि दांथाय बिखान्थिखौ बेसेबां मायथाइयाव जागायदोंमोन बे जाबाय 1985 मायथाइयाव अप्शन बी आ जागोन बेनिफ्राय नैबे जाबाय MCQनि जोबथा कुइसन बेनिफ्राय बेवहाय दङ मा आदार जिनज्रि नैथि थोरफोखौ मा बुङो आदार जिनज्रि नैथि थोरफोआ जाहैबाय प्राइमारि कनजुमार गुदि बाहायग्रा बे जाहैबाय माने आदारनि जिनज्रि थोरफोफोरखौ राननाय जादों सेथि थोरफो नैथि थोरफो थामथि थोरफो ब्रैथि थोरफोसिमहालागै दा बेनिनो दा नैथि थोरफो थागोन बे जाबाय गुदि बाहायग्रा आरो गुदि बाहायग्रा सोरबायदिखौ जों गुदि बाहायग्रा हिसाबै दोननाय जागोन बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव कमेन्ट खालामहरदो दा बेखिनिया जाहैबाय MCQ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे फाइनाल एग्जामिनेसननि पेपारनि सलुसन आरो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननो चिरांनि बिदिनो बाक्सा उदालगुरि गासैनिबो लाबोनाय जागोन दा आरो भिडिअखौ नोंथांमोना जायफोर थाखोसेयाव फरायबाय थानाय फरायसाफोर दङ एबा देग्लाय माने मेट्रिक आनजादाव देग्लायनि बिथांमोननो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हायो जाहाथे बिथांमोननि फैबाय थानाय आनजादा एसेबाबो हेफाजाब होयो दा गुबुन सोंथिफोरखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो सानाखै नैबे जाहैबाय पार्ट बी बे जाबाय लिरनांगौ बेनि एन्सारफोरखौ दा बेखौ आं बुंथ'नो थांलिया MCQनि थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन स' आसा खालामो नोंथांमोननो बे भिडिअ गोबां हेफाजाब होगोन आरो माबाफोर उसुबिदा दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरदो आरो नोंथांमोननि पेपारनि बबेबाफोर सोंथिफोरनि फिननायफोरखौ नोंथांमोना हायाखैब्ला
जोंखौ सोंहर बा कमेन्ट्स खालामहर आरो गोरलै सलुसननि मोनसे टेलिग्राम चेनेल दङ नोंथांमोना बे टेलिग्रामसआव थांनानैबो हायै कुइसन बा मानिबा जुदि गोनांथि जानाय फिननायफोर दङब्ला नोंथांमोना बे टेलिग्राम थांनानै जोंखौ सोंहरनो हागोन आं बे भिडिअनि जा डिसक्रिपसन बक्स दङ बेवहाय आङो बे टेलिग्रामनि लिंकखौ होनाय जाहैगोन नोंथांमोना बेवहाय थांनानै माबाफोर जुदि हायै दंब्ला बेखौ सोंनो हागोन स' थेंक इउ फर वाचिं गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन